खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोर बयखौबो आंनि बे भिडिअ'आव बरायनाय जाबाय। दायो नोंसोर स्क्रिनाव नुनाय बायदि जोङो दिनै क्लास 10 नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 3.2 नि 4 नम्बर कुइसनखौ जों बेवहाय सल्भ खालामनो सानदों। आसा खालामो नोंसोर भिडिअ'खौ जोबनायसिम नायगोन आरो आङो जा फोरोंनो सानदों बेखौ गोरलैयै बुजिनो हागोन। थेवब्लाबो जुदि माबाफोर सोंनांगौ आरो बुजिनो गोनां थायोब्ला अननानै प्लिज नोंसोर कमेन्ट खालामना होबानो जाबाय, जाहाथे आं उननि भिडिअ'आव बेनिख्रुइबो मोजांसिन बा साबसिनसिन नोंसोरखौ फोरमायनो हायो। अके, दायो जोङो कुइसन नाम्बार 4। कुइसन नाम्बार 4 आव जोंहा गासै मोनब्रै कुइसन दङ, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै। आरो बे मोनब्रैबो कुइसनाव जोंहा मोननै मोननै मोनसे मोननै मोनसे मोननै मोनसे मोननै मोनसे मोननै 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 थामहिनबा जरासे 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 मा दङ? हांखोआरि समानथाय दङ। जरासे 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 माने गासैबो कुइसनाव जरासे जरासे हांखोआरि समानथाय दङ। जों आगोलनि भिडिअ'हाय जों सोलोंखाबाय मा हांखोआरि समानथाय मोनसेया थामहिनबा बे मोनसे समानथाया मोनसे हांखोखौ दिन्थियो आरो बे मोनसे समानथायाबो गुबुन मोनसे हांखोखौ दिन्थियो। दा बे मोननै हांखोआ जोङो मा बुंनो हायो? नांजाब जालायोबा बे मोननै हांखोआ बे मोनसे हांखोआ नांजाब जालायनाय बुजियोब्ला मा बुजिगोन? बे मोनसे हांखो बिनि सायावनो जुदि आरो मोनसे हांखो थायोब्ला जों बेखौ मा बुंगोन? नांजाब जालायनाय हांखो होनना बुंगोन। अके, थ' नांजाब जालायनाय जायोब्ला मा जायो? खोरजानाय जायो। बेबायदिनो जेब्ला मोनसे हांखोआ गुबुन मोनसे हांखोजों दानस' जालायो अब्लाबो मा जायो? खोरजानाय जायो। आरो जेब्ला मोननै हांखोआ जोंहा मा जायो? लिक जायो अब्ला मा जायो? जोंहा खोरजायै जायो। बेखौ माबोरै दिहुना बेनि सोमोन्दै जों आगोलनि भिडिअ सावरायबायमोन। थेवब्लाबो जों आरोबाव खेबसे दिहुनगोन, मानो होनब्ला जोङो खोरजानाय ना खोरजायै बेखौ दिहुननानैसो जों बाखि खामानिखौ जों मावनांगोन। अके, थ' बिदिब्ला फै स्टेप बाय स्टेप नायलांनोसै। थ' कुइसन नाम्बार 1 नाम्बार सलुसन। 1 नाम्बार सलुसनाव जोंहा मोननै समानथाय दङ, x + y = 5 आरो गुबुन मोनसेया 2x + 2y = 10। थ' समानथायनिखौ जोङो 1 होनना हमना लानो हायो, बेखौ जोङो 2 होनना हमना लानो हायो। थ' समानथाय सेयाव जोंहा मा जानो हायो नायलाय? x + y - 5 = 0 जानो हायो। बिदिनो नैथि समानथाय मा जानो हायो? जोंहा 2x + 2y - 10 = 0 जानो हायो। मानो बिदि लिरखो? जों आगोलनि भिडिअ'आव बुंदों जे मोनसे हांखोआरि समानथाया मा? ax + by + c = 0 महरनि। अके, दे नाय =0। अके, थ' जोङो नैफोरबायदि जोङो समानथायखौ बानायना लादों। अके, थ' सेथि समानथायावथ' जोंहा जेबो खालामनो गोनां गैथ'ला, नाथाय नैथि समानथायाव जुदि नोजोर होयोब्ला जों मा नुनो मोनगोन? जों 2 कमन लानो हायो। मा लानो हायो? 2 कमन लानो हायो। लाबा मा जागोन? x + y - 5 = 0 जागोन। थामहिनबा 2 खौ एगारहरोब्ला मा जागोन? 0 जाफिनगोन। बेनिखायनो मा जागोन? x + y - 5 = 0 जागोन। थ' अलमस्ट जोंहा नै समानथाय जोंहा प्राय समान जाफ्रामखाबाय बा समान जाखाबाय। अके, थ' दा नै समानथायनिफ्राय जों मा दिहुनगोन? a1 b1 आरो c1 दिहुनगोन। आगोलाव बुंनाय बायदि x जों थानाय थादेर, बेवहाय x जों थानाय थादेरा मा दङ? 1 नुवाखैब्लाबो मा दङ? 1। थ' a1 आ जागोन जोंहा 1 माने +1 जागोन। जिहेथु जोंहा x आ +1 नालाय बेनिखायनो a1 आ प्लास। बिदिनो y जों थानाय थादेरा मा जागोन? जोंहा y जों थानाय थादेरा मा जागोन? 1 जागोन आरो बेवहाय प्लास सिन दङ। थ' b1 नि भेलुआबो मा जागोन? b1 नि भेलुआबो +1 जागोन। नाथाय जोंहा नैबे मा दङ? हारसिं दोङो आरो बेनि सिगाङाव माइनास सिन दङ, बेनिखायनो c1 आ जागोन -5। बिदिनो एखे रोखोमै बेयावबो मा जागोन? a2 आ मा जागोन? जोंहा 1 जागोन, b2 आबो मा जागोन? जोंहा +1 जागोन आरो c2 आ मा जागोन? -5 जागोन। अके, थ' दा जों बिनिफ्राय मा बुंनो हायोसै? मा दिहुननो हायोसै जोङो? a1/a2 दिहुननो हायोसै। a1 नि भेलुआ जोंहानिया 1 आरो a2 नि भेलुआबो जोंहानिया 1/1। अके, 1/1। अके, आखौ बिनिफ्राय मा दिहुननो हायो? b1/b2 दिहुननो हायो। b1 नि मानाबो 1, b2 नि मानाबो 1/1। अके, बिदिनो जोंहा c1/c2 नि भेलुआ -5 आखौ c2 नि मानाबो जोंहा -5। थ' बेवहाय मा जाखो? -1 केनसेल, 5/5 माने मा? 1/1। मा जाखो? गासैनिबो बेलायावबो जोङो 1/1 आरो 1/1 मोनबाय। बेनि ओंथिया मा? Therefore a1/a2 = b1/b2 = c1/c2।
जेब्ला बिदि जायो अब्ला जों मा बुङो होनना बुंदोंमोन हांखोआरि समानथाय जराया नांजाब जालायनाय therefore हांखोआरि समानथाय जराया नांजाबलायनाय नांजाबलायनायबा मा जायो होनना बुंदों आरो गोबां मापफुंथाय दङ जुदि बिदि नांजाबलायनाय आरो गोबां मापफुंथाय थायो अब्ला मा बुङोमोन जोङो बेखायनो हांखोआरि समानथाय जराया खोरजानाय ओके तो आसा खालामो जों मा बुंनो नागिरदों जेब्ला जोङो a1/a2 b1/b2 आरो c1/2 गासैखौबो जों समान मोनो अब्ला मा बुङो होनना बुंदों हांखोआरि समानथाय जराया नांजाब जालायनाय आरो नांजाब जालायनाय जायोब्ला मा जायो होनना बुंदों गोबां मापफुंथाय थायो आरो बिदि जुदि जायोब्ला जों बेखौ मा बुङो होनना बुंदों खोरजानाय होनना बुङो थामहिनबा जोंहा नै कुइसन नाम्बार 1 मा जाहैबाय खोरजानाय होनना ओंखारहैबाय तो खोरजानाय जायोब्ला नै खोरजानाय नंगौब्ला मापफुंथायखौ ब सावगारिजों दिहुन होनना बुंदों तो जों मापफुंथायखौ ब सावगारिजों दिहुननो नाजानोसै ओके तो नोंसोरनियाव ग्राफ नुदों तो बे ग्राफखौ जों इउज खालामगोन ओके तो बिनि सिगाङाव जों मोनसे केलकुलेसन खालामनांगोन तो नेयावनो बानायनोसै आं ओके बेयावनो बानायनोसै नोंसोरो बे गाहायाव लिरबानो जाबाय ओके तो समानथाय 1 नै समानथाय 1 खौ नाय समानथाय 1 निफ्राय जों मा लिरनो हायो x इक्वल टू 5 माइनास y होनना लिरनो हायो नैबेनिफ्राय मा लिरनो हायो होनना बुंदों x इक्वल टू 5 माइनास y ओके आगो समानथाय 2 निफ्राय जों मा लिरनो हायो नै समानथाय 2 निफ्राय मा लिरनो हायो ओके समानथाय 2 निफ्राय जों बिखिनानिफ्राय लिरा जों नैखिनानिफ्राय लिरसिगोन ओके नैखिनानिफ्राय लिरसिगोन मा लिरनो हायो बेयावबो जोङो x इक्वल टू मा लिरनो हायो 5 माइनास y होनना लिरनो हासिगोन तो नैबे 5 खौ लांबा मा जागोन प्लास 5 जागोन y खौ लांबा मा जागोन माइनास 5 जागोन ओके तो आसा खालामो नोंसोर बेखौबो लिरनायखौ बुजि मोनदों होनना आं आसा खालामबाय ओके तो बिनिफ्राय नैबे 1 नाम्बार समानथायनि थाखाय जों बेफोरबायदि मोनसे बाक्सु आखिगोन ओके बेवहाय जोङो मोनथाम खथा बनायगोन माने गासै 6टा बनायगोन बिथिंबो जोङो 6टा खथा बनायगोन आरोखि दे तो नैबे मोनसे खथायाव जोङो मा लिरगोन जोङो x y लिरगोन नैबे खथायावबो x y लिरगोन तो बिनि ओंथिया मा नैबेनि थाखाय निखिना आरो नैबेनि थाखाय निखिना हा तो गोसो होबानो जाबाय तो नैबे y नि जायगायाव आं 1 फज'नोसै मा फज'नो होदों आङो 1 फज'नोसै 1 फज'नाय माने नै y नि मानखौ 1 लिरगोन आङो 1 फज'नाय लोगो लोगो मा जागोन 5 माइनास 1 माने 4 माने बेवहाय 4 x नि माने मा जाना दङ 4 जाना दङ ओके आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों बिदिनो नैबे y नि मानखौ जुदि आङो 2 फज'यो नैहाय 2 लिरनांसिगोन 5 माइनास 2 इक्वल टू मा जागोन जोंहा 3 ओके बिदिनो एखे रोखोमै नैबेयावबो मा खालामनांगोन जोङो दा y नि जायगायाव जों फज'नोसै हमना ला 3 मा फज'नोसै 3 तो नैबे जागोन जोंहा 3 तो 5 माइनास 3 इक्वल टू 2 x नि माना मा जाखो 2 बिदिनो y नि मानखौ हमना ला जों 4 फज'नोसै तो नैबे जुदि जोङो 4 फज'योब्ला मा जागोन 5 माइनास 4 1 ओके तो मा आसा खालामो माबायदि बे टेबोलखौ दिहुनदों आङो बेखौ नोंसोरो बुजिखाबाय ओके तो नैबे टेबोलखौ जों बिनिफ्रायनो दिहुनदों नैबे टेबोलखौबो जोङो बिनिफ्रायनो दिहुनदों ओके तो नोजोर होबानो जाबाय आरो दरकारब्ला नोंसोरो भिडिअखौ बेक खालामफिननानै नायबानो जाबाय ओके तो बुंनो गोनां खोथाया मा दायो बेवहाय x नि मानखौ 4 मोनबाय बेवहाय y नि मानखौ 1 मोनबाय तो बियो मोनसे मा देखायगासिनो बिन्दोखौ देखायगासिनो बेबो मोनसे बिन्दो देखायदों बेबो मोनसे बिन्दोखौ देखायदों बेबो मोनसे बिन्दोखौ देखायदों ओके ओके आसा खालामो बुजि मोनबाय तो आंहा बुंनो गोनाङा मा जिहेतु जों जेब्ला मोनसे बिन्दोखौ लिरो हमना ला मोनसे बिन्दो a नामासो a बिनि थावनि बिसाना मा x, y तो नैबे बिन्दो a नि नै x आनो जाबाय नै 4 आरो नैबे 1 आनो जाबाय नै y आ ओके बिदिनो नैबे मोनसे बिन्दो होनना बुंदोंना तो बे जाबाय x नि मान बे जाबाय y नि मान बिदिनो बे मोनसे जाबाय x नि मान बे y नि मान माने नैबे x नि मान नैबे y नि माना नैबे x नि माना नैबे y नि माना ओके तो आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों तो तो आं मा बुंनो नागिरदों बेखौ जुदि जों दायो मोनसे बिन्दो हमो 4,1 बेखौ x बेखौ y हमो 4,1 मोननैबो प्लास प्लास बेवहाय मा जागोन
1 2 3 4 ओके 1 1 2 3 4 4,1 मोनना 4,1 नैबे 1 नंगौना नङा थ' बिन्दोआ जागोन नैबे बिन्दोआ जागोन नैबे नेक्स्ट जोंहा मा दङ 4,1 निफ्राय 3,2 3,2 होनना बुंनाय लोगो लोगो जोंहा 3 1 2 3 नैबे 3 ओके माने आं मा बुंनो नागिरदों नैबे 3 मा होनना बुंदों 2 3,2 2 माने 1 2 बियो माने हमना ला नै बिन्दोआ जागोन 3,2 बिनि उनाव नेक्स्ट जोंहा मा दङ नैबे 2, 3 2,3 होनना बुंनाय लोगो लोगोनिया 1 2 नैबे 2 3 आ 1 2 3 नैबे हमना ला बिन्दोआ जागोन बियो 2,3 ओके नेक्स्टआ जोंहा मा दङ 1,4 1,4 ओके थ' 1,4 होनना बुंनाय लोगो लोगो बबे जागोन नैबे 1 4 1 2 3 4 नैबे ओके नैबे जाबाय जोंहा मा नैबे बिन्दोआ जोंहा 4,1 नैबे जाबाय जोंहा 3,2 नैबे जाबाय जोंहा 2,3 आरो नैबे जाबाय जोंहा 1,4 ओके दा बे मोनब्रै बिन्दोखौ दाजाबना हो मोनब्रै बिन्दोखौ दाजाबना हो ओके थ' बे बिन्दोखौ दाजाबना होबाय दा बे मोनब्रै बिन्दोआवनो जोंहा मोननै हांखो हाबना थाबाय थ' नैबे मोननै बिन्दोजों मोनसे हांखोमोन फार्स्टआव नैबे मोननै बिन्दोजों फार्स्ट हांखोमोन नैया नायलाय बे मोनसे बिन्दो बे मोनसे बिन्दो बे मोननैजों बे मोनसे हांखो आरो बे मोननैजों मोनसे हांखो नैया बे मोननैजों मोनसे हांखो थामहिनबा बेवहाय जोङो मोनसेल' हांखो बोनो हादोंबाबो बेवहाय मा दङ मोननै हांखो दङ थामहिनबा बेखौ मा बुङो मोननै हांखोआ नांजाब जालायनाय होननानै बुङो अके थ' आसा खालामो नोंसोरो खोथाखौ बुजि मोनबाय जोंहा दिन्थिनो गोनां सावगारिया बेनोमोन बेखौनो जोङो मा बुङो बो सावगारि होनना बुङो हांखोआरि समानथाय जरानि मा होनना बुङो बो सावगारि होननानै बुङो आसा खालामो नोंसोर बुजि मोनबाय अके थ' बेवहाय स्पेसियेल लिरनो गोनांथि गैद्राया जेब्ला जों बे देखायगोन बिनि उनाव लिरगोन जे देरफर आखिनो गोनां बो सावगारिया जाबाय आखिनो गोनां बो सावगारिया जाबाय होननानै जोङो बो सावगारिया जाबाय होनना जों बिदि आखिना दोननो हायो अके थ' बेवहाय जुदि माबाफोर जुदि सोंनांगौ थाबायब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय जोङो नेक्स्ट कुइसन 2 खौ जों खालामनो नाजाबावनोसै थ' दानिया जोङो कुइसन 2 खौ सल्भ खालामनो नाजानोसै अके कुइसन 2 होनना बुंनाय लोगो लोगो जोंहा कुइसन नाम्बार 2 सल्युसन कुइसन नाम्बार 2 आव जोंहा मा दङ समानथाया x - y = 8 दङ गुबुन मोनसेथिं 3x - 3y = 16 दङ थ' जोङो समानथाय 1 खौ मा लिरनो हायो x - y - 8 = 0 लिरनो हायो बेखौ मा लिरनो हायो 3x - 3y - 16 = 0 होनना लिरनो हायो मानो बिदि लिरखो जों आगोलावनो मिथिगौ ax + by + c = 0 जायो बे जाबाय जोंहा मा मोनसे हांखोनि समानथाय थ' बिदिनो सेम जों लिरदों = 0 ओके आरो नैबे +8 मोन समानसिननि आखिथिं लाबोनायखौ मा जाबाय -8 जाबाय बिदिनो 16 मा जाखो -16 जाबाय ओके थ' देयारफोर जों मा लिरनो हायो अलरेडि जों सोलोंखाबाय a1 माने जाबाय 1 बेवहाय आरो b1 माने जोंहा -1 आखौ c1 माने -8 बेवहाय आखौ मा दङ a2 माने जोंहा 3 b2 माने जाबाय -3 आखौ c2 मानेबो जोंहा -16 ओके थ' देयारफोर a1/a2 = a1/a2 a1 नि माना 1 a2 नि माना 3 माने 1/3 देयारफोर b1/b2 b1 नि माना -1 आरो b2 नि माना -3 थ' - केनसेल = मा जाखो 1/3 बेनिफ्राय c1/c2 c1 नि भेलुआ -8 आखौ c2 नि भेलुआ जोंहा -16 - केनसेल 1/2 ओके 8 रानबाय 1/2 थामहिनबा मा जाखो मोननैया जोंहा सेम जाबाय गुबुन मोनसेया जोंहा मा जाबाय समान जादिया बे मोनसेजों समान बेजों समान जादिया देयारफोर जों मा लिरनो हायो देयारफोर
a1 by a2 is equal to b1 by b2 but not equal to c1 by c2 बिदि जायोब्ला मा होनना बुंदोंमोन जोङो हांखोआरि समानथाय जराया लिक नंगौना नङा therefore हांखोआरि समानथाय जराया लिक आरो मा आरो मोनबो माफुंथाय गैया बेखायनो मा होनना बुंनो हायो जोङो हांखोआरि समानथाय जराया खोरजायै थ' जेब्ला खोरजायै जागोन जों अब्लानिया मा खालामनो होदो मावफुंला खोरजानायब्लासो मावफुंगौमोन थ' खोरजायै जाबाय नालाय थ' जोङो सावगारि देखायनानै बेखौ जोङो मावफुंला अके नेक्स्ट जोंहा कुइसन नाम्बार 3 कुइसन नाम्बार 3 आव जोङो मा twice x plus y minus 6 equal to 0 आरो जोङो मा दङ बिथिं 4x minus twice y minus 4 equal to 0 अलरेडि जोंहा मा दङ ax plus by plus c equal to 0 महराव दंखायो जोंहा जेबो प्रब्लेम गैथ'आ ओके therefore मा लिरनो हायो therefore a1 equal to 2 b1 equal to 1 आरो c1 equal to minus 6 बिथिं आख' a2 equal to 4 b2 equal to मा लिरनो हायो minus 2 आख' c2 equal to minus 4 होनना जों लिरनो हानाय जाबाय ओके थ' therefore मा दिहुननांगो therefore a1 by a2 a1 नि भेलुआ 2 आरो a2 नि भेलुआ जोंहा 4 रानबा मा जागोन 1 by 2 बेबायदिनो जोंहा b1 by b2 b1 नि भेलुआ जोंहा 1 b2 नि भेलुआ जोंहा minus 2 ओंथिया मा इक्वल टु माइनास 1 by 2 ओके थ' जों आरो खालामनो गोनां जेबो गैथ'ला होनना जों बुंनो हायो मोनसेया 1 by 2 मोनसेया minus 1 by 2 ओंखारबाय माने समान नङा therefore मा बुंनो हायो therefore a1 by a2 is not equal to b1 by b2 जेब्ला बिदि जायो अब्ला मा जायो होनना बुंदों जोंहा हांखोआरि समानथाय जराया दानस'लायनाय therefore हांखोआरि समानथाय जराया दानस'लायनाय आरो मोनसे एखुथा मावफुंथाय दङ आरो अब्ला मा जायो होनना बुंदों बेखायनो हांखोआरि समानथाय जराया खोरजानाय ओके थ' थामहिनबा मा लिरनो हायो जोङो दायो जिहेतु जोंहा a1 by a2 is not equal to b1 by b2 जाबाय बेखायनो हांखोआरि समानथाय जराया जोंहा दानस'लायनाय जाबा मा जायो होनना बुंदों मोनसे एखुथा मावफुंथाय दङ आरो बिदि जायोब्ला मा होनना बुंदों हांखोआरि समानथाय जराया जोंहा मा खोरजानाय थ' खोरजानायब्ला जों मा खालामनांगोन सावगारिनि गेजेरजों मावफुंथायखौ दिहुननांगौ ओके थ' जोङो मावफुंथायखौ दिहुननोसै जिखौ जोङो समानथाय 1 हमना लानो हायोमोन आरो जों बेखौ समानथाय 2 होनना हमना लानो हायोमोन ओके समानथाय 1 निफ्राय जों मा मोनो मा मोननो हागोन जोङो नायलाय y equal to plus 6 minus twice x मोननो हायो निया y खोला 6 के गारबाय मा जागोन plus 6 जागोन आरो इखोला हरनाय लोगो लोगो minus twice x ओके थ' आसा खालामो खोथाखौ बुजि मोनदों समानथाय 1 निफ्राय बेखौ मोनबाय थ' समानथाय 1 निफ्राय जोङो दोहैनि बायदि बाक्सा बानायबावनांसिगोन ओके बिदि मोनथाम मोनसेया जाबाय x मोनसेया जाबाय y मोनसे x मोनसेया y दानिया खोथाया जाबाय बेवहाय जुदि x नि भेलुखौ आङो हमना ला खोथा 1 फज'यो 1 होनो हायो बेवहाय 1 फज'बा मा जागोन 2 into 1 2 6 निफ्राय 2 थांबा मा जागोन 4 ओके बिदिनो x नि भेलुखौ जुदि आं बोरैबा 2 फज'ना होयोबा 2 फज'ना होयोबा मा जागोन 2 into 2 4 6 निफ्राय 4 थांबाथाय मा जागोन 6 निफ्राय 4 थांबाथाय y नि भेलुआ थागोन जोंहा 2 ओके थ' बे जाबाय समानथाय 1 निफ्राय मोननाय थ' समानथाय 2 निफ्राय जों मा मोनो समानथाय 2 निफ्राय जों मा मोनो नैया समानथाय 2 निफ्राय मा मोनगोन जोङो मा लिरनो हागोन 4x is equal to मा लिरनो हागोन होनना बुंदों आं लिरनो नागिरदों मा 4x is equal to
4x is equal to 4 plus twice y मा जागोन होनना बुंदों 4 plus twice y जागोन ना जाया नै 4x खौ लाखिबाय ओमफ्राय नै 4 खौ एगार हरबा मा जागोन प्लस 4 जागोन आरो twice y खौ एगार हरबा जों मा जागोन प्लस twice y जागोन ओके तो अल्टिमेटली मा जागोन 4x equal to 4 plus twice y तो बेवहाय जुदि जों नायो x equal to मा जायो x equal to मा जागोन 4 plus 2y by 4 जागोन ओके तो बेवहाय जोङो बाक्सुखौ बानायनांसिगोन दायो माखौ बानायनांगोन बाक्सुखौ बानायनांगोन दैनि बायदि आं एक्चुअली बिथिं आखिदों नोंसोर थोंजों आखिलांबानो जाबाय तो नैबे x नैबे जाबाय जोंहा y ओके तो दानिया नै y नि जायगायाव जुदि हमना ला आङो 1 भेल्यु बाहायो y नि जायगायाव जुदि आं 1 भेल्यु बाहायो याव 1 बायबा मा जागोन एक्चुअली नियाव मोनसे बुस्थु खामानि मावजागोन हा तो याव कमन लाजागोन आं बेखौ सिफायनो नाजानि 2 कमन लाबा मा जागोन 2 प्लस y जागोन सिङाव 4 जागोन इक्वल टू मा जागोन नै 2 आ 1 नै 4 आ 2 माने 1 by 2 2 प्लस y जागोन आरोखि खोथाया तो y नि भेल्युखौ जुदि जोङो नै y नि भेल्युखौ जुदि जों 2 फज'योब्ला 2 plus 2 मा जागोन 4 जागोन आरो बे 4 खौ जुदि 2 रानोबा मा जागोन 2 जागोन ओके बिदिनो नै 1 नि y नि भेल्युखौ जुदि जोङो 4 फज'योब्ला 4 फज'नायाव जुदि 4 फज'ना होयोबा y नि जायगायाव 4 plus 2 6 आरो 6 खौ बे 2 रानोबा मा जागोन 3 ओके y नि भेल्युखौ जुदि जोङो 4 फज'ना होयोबा x नि भेल्युआ जागोन जोंहा 3 ओके 4 plus 2 6 6 खौ 2 रानोबाथाय 3 ओके तो जोङो नैबे मोनसे समानथायनिफ्रायबो जोङो बे बक्सखौ दिहुनबाय ओके दानिया जोङो बेखिना बिन्दोखौ फज'नांगौ मायाव टेबोलाव फज'नांगौ ओके फार्स्टआव जों नैखौ फज'ग्रोनि 1,4 1,4 होनना बुंनाय लोगो नैबे 1 आरो 4 होनना बुंनाय लोगो बियो तो नैबे जागोन जोंहा फार्स्ट बिन्दोआ ओके नैबे जागोन फार्स्ट बिन्दोआ नेक्स्टआव जोंहा 2,2 मा दङ 2,2 बे 2 आरो बे 2 थामहिनबा बे मोनसे 2,2 ओके आरो बेनिफ्राय मोनसे मा आगोबाव मोनसे 2,2 तो आरोबाव मोनसे जोंहा बेयावनो दङ बेवहायनो जोंहा मा दङ मोननै दङ 2,2 ओके बेयो आरोबाव मा दङ 3 by y 3 by y मोनना मामोन एक्चुअली मा बुंनांदोंमोन नैबे 4 मोन हा नैबे 4 मोन भुल जादों आङो 4 निया बेयाव जुदि 4 फज'योब्ला 4 plus 2 6 6 खौ 2 रानबाथाय 2 3 by 4 3 by 4 माने 3,4 1 2 ओके बे 3 4 बेयो ओके माने खोथाया मा मोनसे जोंहा नैबेबायदि हांखो फार्स्ट मोनथायनिफ्राय आरो गुबुन मोनसे हांखोआ जोंहा नैबायदि ओके नैफोरबायदि ओके तो जोंहा नाय मोननै हांखोआ दानस'लायबाय नोंसोर बयबो बे बिन्दोखौ लिरजागोन निखौ जोङो लिरजायो मा 3,4 होनना लिरजागोन आरो बेनिफ्राय निखौ जों लिरजागोन मा 1,4 तो बेनो जाबाय जोंहा मा बो सावगारिजों दिन्थिफुंनाय बा मावफुंनाय बेयाव जों मा लिरनो हायोमोन therefore बे सावगारिया जागोन होनना जों बिदि लिरजागौमोन ओके तो नङाबा मोननैसो लाइनबो लिरजागोन मा लाइनखौ लिरजागोन नैबे बिन्दोखौ उमुक नैबे बिन्दोखौ उमुक होननानै जों बिदिबो फज'जागोन ओके ओके तो आसा खालामो बुजिनोथ' मोनदों बेनि गेजेरावनो जुदि कमप्लिकेटेड मोनदोंबा प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअफोराव आङो गोरलैयै बुजायनो नाजासिगोन एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों बाय बाय